लोगोफोर, आइसक्रिम बानायनायखौ दायो जादों जायाखै आं नायनोसै आरोना लोगोफोर। मैयानो बानायना दोनदोंमोन, ओमफ्राय कारेन्टआ मैया थिग जायैनि मैया जायाखै। ओमफ्राय दिनै जागोन ना जादिया नायनि आरोना। नायनोसै लोगोफोर, जादों ना जायाखै। नै गाय का दूध। प्लास्टिक कापावसो बानायखादोंमोन नालाय। आयु, गथा जाजोब्बायथ'। जाबाय। नै लोगोफोर, आइसक्रिम जानो लुगैबा न'आवनो बानायनानैबो जानो हायो आरोना, गाइखेरजों आरामनो डेरि मिल्कजों। जाबायथ', जाजाबाय नै। जानोसै बेखौ लोगोफोर एबाराव। नै जाबाय लोगोफोर। दे हासिदो, आइसक्रिमखौ जानाय नायनोसै लोगोफोर। जोंना आइसक्रिम बानायनाया माबायदि जाखो, ओरै देखायहरलै। नायलाय। लोगोफोरनो देखायनो बानायदोंलाय ना लोगोफोर। आइसक्रिमा इन्टारेस्ट जाखादों नै जोंना आइसक्रिमा लोगोफोर। क्रिसि, आं नोंनो होनो गियोलै, नों गगा मोनख'ना मानसिया। जाया दे सना, दे गुसुथार नै, देनजार गुसुखा। नै लोगोफोर, बेनो लादुखौनो हरदो, जानोसै लोगोफोर। नै आइसक्रिमा जोंना, जानाय नायनोसै आं। ओइ बरिया गोथाव जाखादों, सोलाफैनायलाय देनजार गोथाव जादों। गोदै जाबाय नालाय चक्लेटजोंसो। हा, चक्लेटजों बानायनाय नालाय। आं मोनसे हागोन बेखौ दाहायनो मोनसे आसान दिखांनानै आराम। देनजार गोथाव जाखादों लोगोफोर। नै सोरबाफोर बानाय जानो लुगैदोंबा जादोसो, गाइखेरजों डेरि मिल्कजों। नोंथांमोननो देखायखादोंना आङो। पियर गाइखेर देरि मिल्क। गोथाव जादोंथ' आरो ना। नै जि साइज जाखादों। ए बांसिन हरदों आङो। भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। माबा। बाय बाय। नायनाय माबा थोरसि।